खुलुमबाय जोबोद गोजोननाय बाथ्रा दि देग्लाय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नभेम्बरखौ जोंनि बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादा दा जथायै दिल्लीनि इन्दिरा गान्धी साइ स्टेडियामाव जाखांना लादों बे खौरांखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं मिजिंथियो जे बै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोगोसे जा जोंनि बड'लेण्ड उत्सव बेयाव खुंफुंनाय जाहैगोन आरो बे बड'लेण्ड उत्सव खुंफुंनायनि दारै जोंनि बर' हारिनि जि राव थुनलाइ हारि हारामत बे गासै बिथिङाव हयथ' जों मुलुगनाङै गोसारहोनो हागोन मिथिहोनो हागोन आरो जों मिजिंथियो जे बर'नि जा जोंनि थामोनथा बे थामोनथानि बागैबो बेयावहाय हयथ' जों गावनि जानाखि जोंनि बर' हारिनि कालचार ट्रेडिशन बेफोरखौ हयथ' जों बे दिन्थिफुंनो हागोन आरो जों आसा फारियो बे हाबाफारियाव जोंनि गासै जोंनि दुलाराय भारतनि गुबुन गुबुन जिल्ला स्टेटनिफ्राय बेयाव बाहागो लागोन आरो आसामनिफ्रायबो बड'लेण्डनिफ्रायबो गासैबो जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन जा जोंनि फसंथान दं बा आफादफोर दं बे आफादफोरनिबो गोग्गोमै बाहागो लागोनखौ आं मिजिंथियो आरो बयबो बै माने जा बड'लेण्ड महोत्सव बेनि दारैनो जों बर' हारिखौ जा बड'फानि जा सिमां दंमोन जे बड'खौ बा बर'खौ जोङो गेरेमसा माहारि हिसाबै गायसननाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बे गेरेमसा बर' माहारि दानायनि फारसे हयथ' जों आगानसे आवगायनो हागोन आरो गासै मुलुगनि जोंनि सुबुंफोरखौ जोंनि बर' हारिनि जा जोंनि आसार खान्थि कालचार ट्रेडिशनखौ हयथ' मिथिहोनो हागोन आं मिजिंथियो जे बयबो बे हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लागोन आरो जोङो खोला कामरुप जिल्ला बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर' जातीय परिषद आरो गुबुन गुबुन आफादफोराबो बेयाव गोग्गोमै जों बाहागो लागोन आरो आसा फारियो गासैबो जोंनि बे हाबाफारिया जाफुंसार जागोन आरो बर' हारिनि जा सिमां बे सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंसार होनो हागोन गोजोन्थों।